साइज नुथारदों उन्दुवाखै मामिया सानसे दाबो ए फैदो माथो ओमफ्राय हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय लोगोफोरनि जों दायो गुवाहाटियाव थांनो ओंखारदों आरोना ओमफ्राय आं थाङामोन नानि मोननाव थांगोन आरोना ओमफ्राय नै आं फुङाव जानो थाखाय दालि रुदों ओमफ्राय पटल एवदों ओमफ्राय नैबेखौ आइया दहाय फुङावनो एवदों आरोना मैया एवनानै दोनखादोंमोन ना ओमफ्राय आइया दायो बेखौ एवखांबाय आरोना नानि मोननाव लांनो थाखाय ओमफ्राय आं थाङामोन आरोना आइमोन थांगौमोन गुवाहाटियाव आरोना नानि मोननाव ओमफ्राय आंखौ लेंबाय आरोना दायो थांसै नै जोंहा बेयाव आइजों बाबाजों मैगं गायदों बिथिंजाय मा फोखोथाय मिथिला मैया फोदों आरो दाख्लैनो एवस्रांदोंमोन आइजों बाबाजों ओमफ्राय मैया फोबाय आरोना मा गायदोंथाय गेन्द्राना बै बारिथिं न'थिं आरोना ओमफ्राय आइमोना ओरै लामाथिं गायदों नायबाव जागोन ना जाया नायनोसै जाबा आरो नुखागोन मैगं गायदों ओइथिं आरो सिबिङानो जि जादों जोंहा ओइनै सिबिं जालायथारदों खख्लिङाबो मोनजागोन ना मोनजायाथाय नै जा थांखाबाय आरोना खख्लिङाबो फिथाइसो थायगोन ना थाया मिथिला आरो नै सबाय बिमायाबो लेस्रायाबो जि थांखादों नै बिसोरो जायफ्रा सेस सबाय बिमाजों बे थिङावबो सब मानलाजोबदों थायगोन ना थाया मिथिला मानलानायालाय जि मानलादों जि मोजां फिथाइबो थायबायलै माथो नै सिबिङाबो आयो फिसा नै जि मोजां फिथाइ थायबाय नै ख्रि ख्रि नै गोथाव मोजां फिथाइ थायबायथ' मोनजामारसिगोनथ' जोंहा नै सिबिङा फिथा आयौ बोरैबा हनै गिदिरथार दिनै मोसानाय ए बा लागाव दे मोजां मोसा जानजिफ्रा सोमाव दे मोजां मोसा बैसागु फांसनाव मोसानांगौ नामा जोंहा मोसागोन ना मैथाखौ खानाङा मैथाया जि मोजां जादों जोंहा नै दायो देलायखांबाय आरोना जोङो फुंनि जाखांबाय आं थाङामोन आरोना आइमोना थांनो गोनांखामोन आरोना बेलेग खामानियाव ओमफ्राय नानि आरो लेंहरथारबायना गावसिनावबो हाबनो ओमफ्राय आंखौबो लेंहरफाबाय ओमफ्राय दायो देलायफानांबाय आरोना आंहाबो आं थांनो बादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो थांसै नायलांबाय थादों आरोना लोगोफोर दायो देलायखांबाय ओमफ्राय हासबेन्डखौ नेगासिनो गारि सुनो थांदों आरोना बिराद मोजां नुबाय दासो मदान नायदों दा गानालाय गोजाखौ आं रग' थरग' मोनोलै फ्राद मोनला माने बेफोरजों फ्राद जायो गोजाया दङ माबाया फुजिनिया होमबा मोनबा लरग' थरग' जालांबाय दख'नाया फसाया बारा गुरैबा थांसै जोंहा गारि सुफैदोंमोन गेन्द्राया दासो फैदों नेयै 1 घन्टा नेखाबाय गेन्द्राखौनो थांसै आं थांनो बाथारदोंमोन सान्दुं गोसा जाखायनो थाङा होनना थादोंमोन आङो ओमफ्राय नानियाबो लेंहरबाय ओमफ्राय आइयाबो देलायदो होनना बुंबाय गरमथारनाय मालाय न' माबा बानायगासिनो नै दावरावथार मेचिन न' बानायनाया नै सिमेन्ट बाला गोजौआव थिखोगासिनो मेचिनजों नै ना जा सान्दुं गोसा जादों दहाय बारा सान्दुं जायाखैमोन नै अखा सागोन ना मागोनथाय बोरैबासो बोथोराबो सान्दुंआ राखाव रासिथार आखाइ जानाङा बेरायनो थांबा आखाइ जायो बेहा दे लागोन दे दे लाबो नांगौनो थोगोननोबो नांगौनो लाजोबबाय थफ्लाया मा होनलांलांबाय फिसौजों लादों जानला मोनला लाला बे सै जोंहा थांसै नै जों थांगासिनो ओरैबायदि दुस्थ' फिसाजोआ मा बियो बेखौ बिलाइ जाग्राया ओमफ्राय दल'खौनो थाखाया ना नैबाव दसे दल' थाफ्लादोंमोन आरोना ओमफ्राय ओरैबायदि जाल्ला बुद्रु जाखादों लोगोफोर दख'नायानो खहे खथे गाबखुनानै होबाय थायो लोगोफोर जारलासोखा
दायो गुवाहाटि मोनफैबाय ओमफ्राय नानिखौ नेदों आरो ना आइमोना बेलेग खामानियाव थांगोन आं थांफाया आरो ना ओमफ्रायो आं नानिमोनाव थांग्रोनोसै आरो ना नानिमोना आंखौ लांफैदों नै बाजार खालामथावथाव बाजारबो खालामनानै लाखाजोब्बाय ओमफ्राय आंखौ लांग्रोनोसै आरो ना आं आरो आइमोनजों थांफाबा मामिया डिस्टार्ब खालामगोन ना बेखायनो आङो नानिमोनाव फैग्रोबाय आरो ना नानिया आंखौ लांफैदों नै ससे दायो थांगासिनो नै नायजाखाला लोगोफोर जायब्रें जाजोब्बाय खानाय हेबलायलायनाया खानाय थानाय गजोबखादों लोगोफोर फिसा गोनांनि देलायनाय दख'नाफोरानो जाल्ला बुद्रु जाखादों आरो मेथाइ लायदों नै मोनफैबाय नै नानिमोननि लामायाव नानिया मेथाइ लायदों आरो ना ओमफ्राय ओरैबायदि दुस्थ' नायलाय दल'गोन थाया ओइ गारिया स्टार्टआवनो गालांदों ओमफ्राय नै दायो नानिमोननि न' मोनफैबाय आरो ना नानिमोनना न'आ हाजोआवसो नै लामाया भिडिअखौनो मोजां लानो हाया आरो ना नै ओमफ्राय मोनफैबाय ओमफ्राय नानिया मैखुन बायना लाबोदोंमोन आरो ना नै ओमफ्राय नानिया बेखौ दायो हागासिनो नायलांबाय थादोलाय लोगोफोर मानाव फैनाया मालाय जि मेकआप दाफब सोगासिनो माखौ माखौ देलायो मालाय जि मेकआपजोंसो देलायफैगासिनो मेकआप फुननायानो माबायदि फुनो देलाय मारै फुनो बेजों देलाय बिमायासो रोंबावा फिसाजोआ मा रोंगौ देलाय फुनलाय मारै फुनो बेखौ गैलाहाय आंनो नांला बिदि फुनोनो साइस नुबाय बोरो बा दे फुनबावलाय मोजां आयौ नै हाजो सेरथार गामिया नानिमोनानो लास्ट जायो खोमा न'आना हाजो इलिफेन्ट फैयो बेजों मैदेर फैग्रासो जायगाया नै नै ओमफ्राय नानिमोना नैबेनो आरो न'आ नै ओइनो नुहुरनाया नानिमोना बेनो नैबे बाथरुम मा मानसि खर' बायदि जाखो मा बुस्थु बेयो हाजोआवसो नालाय न'आ नानिमोना बाबा न'नोहाय बाबा न'नो हाजो सान्दुं साबाय थानोसै होमबा थ' हाबदो फिमोननि न'आव हाबदो आइया गेन्द्रा बिबारा मोजांथार मा बिबारा मोजांथारलै नानिमोना ओरै हाबबाय आइ गोलैगोन मा गोलैगोन मोजां जाखो बिबार बारियाव बिबारा मोजां माया नै माया आयै गाखोनो हायासै हनै आखाइयाव हमथा दावनायनि जाहा माबा सरजना फिथाइ नायनो अबेथिं सरजना बिफाङा जा दंखायो बिलाइया सरजना बिलाइ माया मैदेर बेयाव फैदों बे गोजौआवनो आयौ मा फैदों गोजौथार नै हाजोआ जि गोजौखा नै इथिं दै दंजोबो नै हाजोआ ओमफ्राय दिस्टार्ब सरजना हानबाय जायाखैनो मा बोरमायालाय खख' खाखा दे खाना गोरलै दंथ' गाहायावनो लेथ्रा जानांगौलै गाव गोजा सरजना बिफाङाबो गाखोनो मोजांथारलै बोरमायासो जानो नागिरला बायबाय खांख्रां खुंख्रां हाला बोरमाया बिलाइ होयो नालाय हनै बोरमाया नानिमोननि रुमखौ नायफैदों आरोना दायो नै जाखांनानै गोजौ गाखोनोसै नै फिसाजोआबो गाखोयोनो आंना आइयै गावसो हारसिं गाखोयोनो हैनै बाबाया गाहायावसोबाव गाहायाव फैदों जोङो गोजौआव
नानि मोनना न'आ बावसो जाफैगोन आरोना नै बानायगासिनो दासो गाजोलफोर गाफ्लांलाबायगोनलै मैदेर फैदोंमोन मैदेर फैनानै सिफायलांदों आरो थ' फैसिनायसैलाय फै थ' फै मैदेर फैदों खोमसिथारबाव इसुं ओंखाम संग्रा खोमसि बैयावलाय खिग्रा बाथरुम जागोनाव ए कालार होजोब्बाय माथो कालार होजोब्बाय ना ए बेलाय माथो खिग्रा दुगैग्रा न' सिङावनो बिथिं नै माल माथाया ओमफ्राय माल माथाया नै माल माथाया गाज्रि जाजोब्बाय खोमालै माल माथाफ्रा गाज्रि जाजोब्बाय खोमा होनदों नै लेथ्रा जाजोब्बाय नै बहायनो मोनाखैना दाबो साइज नुथारदों स्टाइलानो बरायानो आलदाथार साइज थानांगौ मा एसे गैथारा ओरै खालाम आयु ओइ थुमफ्रिफ्रिनो मोनालाय बे जोंना नै थांनाया ओमफ्राय मोनालायखाबाय उन्दुवाखै मामिया सानसे दाबो दिनै ना दा गारियाव उन्दुलांसिगोन बेयो मोनालायबाय जोंना थांनाया स' लोगोफोरजों दायो बरमा मोनफैबाय आरोना स' मोनफैबाय मेंबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय गुड नाइट